Just what are you eating? Lollipop? From where? Oh, girls, your share is still there. I'm keeping. Evening you didn't came. Enough, no? नै बे सारमोनानि क्रिसमास डिसेम्बर बरायनाय साजायबाय जोंनि आरो नै स्टारा माबा दलदसो थाबाय लाइटखौ क्लाब क्लिप जोंनायखौ हो नै सारमोननि बेनिफ्राय जोंनिया नै दासो थिखांनो नागिरदों जाबायना मोजां नुदोंना नों इथिं थाना क्रिसमासनि माबा थिखांग्राया स्टार थिखांग्राया क्रिसमासथ' नङा डिसेम्बरनि दे थिखां जासिगोन औवाजों बानायनायबा बरिया नुदोंथ' अर्गेनिक आयुर्वेदिक स्टार नामा दे थिखां जासिगोन हरबो एसे बमाखौ खोन्था हरब्रैलै सयता दंख' ना गावजोबनांगौ गावजोबा दे गावदो मिसिंसो होखा आयु जोंहासै माथो गैला बेरासै इयाव थांबायना निहोराव जाबाय जाबाय हरनि खैथा जाखो 11ता नै जा बमा गावग्राया